मा जाखो आंलायबा बा खैथा ओंखारबाय जाजार मिनिथावासोलै आंनाबो आंनि लाइफआ मा ओंखारलायबाय लाइफआव सोरबा दंबा कमेन्ट खालामदो
दिनैसो ट्राइ खालामनानै नायदों आं लाइभ माबोरै जायो। रावबो गैया नामाब्रा कमेन्टफोरखौलाय बहा नुयोब्रा बोरमाथ' कमेन्टआनो फैयाखै रावबोआनो होआखै नामा? आंनि चेनेलखौ रावबो साबसक्राइब खालामाखै दांलै आं जेरैनोखि आब'मोननि लाइभआव फैनानै साबजेक्ट लानायफोरा साबसक्राइब खालामदोंबाबो नटिफिकेसन बेल आइकनखौ नुवाखै दां जायफोरा बेल आइकन थुदों बिसोरल'सो कमेन्ट होदों जायफोरा बेल आइकन थुवाखै बिथांमोना कमेन्ट होआखै मानोना बिसोरनाव आंनि भिडिअ'आ मोनहैयाखै गासिखौबो बेल आइकन थुब्रा खायफा मुटसो खालामना लायो मिउट खालामना लाबालाय सापर्ट होनायनिलाय मा ओंथि जाखो केबि ड्रिमार आगैनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर गस्लाया मोनामसोदों आंना फिउसानो फैथारा माथो आंनालाय नेटबो गैला 20 views लाजिनायसो मोनबायलां नायलाय नै लोगोफोर भिउसानो गैला सिगांनि भिडिअखौ नायनाय सिगांनि भिडिअआ जा बेफोरो कारावकेसो बानायोमोन आं बांसिन दा ब्लग भिडिअ बानायनायनिफ्राय फैला भिडिअआनो भिउसानो सिगां आरो थाब थाब दैलि भिडिअ होग्रा खालामदोंमोन बेयावसो भिउस फैबाय थादोंमोन दाथ' गैथारला गोबावजों खनसेल'सो होनाय जायोना
कमेन्ट होब्रा सोर दं लाइभआव कोई है तो कमेंट करिए प्लीज दिनै 5 साबस्क्राइबार प्लास जादों माथो थेंक इउ लै सिगांनिया मानो खमायलांजोबखो थ' माखासे माइनास जाखादों गाइस कैसे हो आप लोग कमेन्टफोरखौ बहा नायोब्रा नायनाय लोगोफोर नै 200 views only 14 hours-आव मानो बिदिरा फाल्तु फाल्तु मानसिफ्रा नै लोगोफोर बिनिफोरनो बारिला 40 42 बिसिनि बारियो आरो माइनास जाफिनो मा टेक होफ्लांखांनाय र' टेकफोराबो जानला मानला टेक होबाला भिउसानो फैया नङाना नै दा सर्ट भिडिअखौ दाननांगोन रा
सापर्ट गैया आंनियाव रावबो फैया आंनि लाइफआव। औ कमेन्टआ बोरै फैयो आं दासो मिथिबाय। बहा थांखो कमेन्टआलाय? दासो कमेन्ट नुदोंमोन माथो। आब' नङाब्रा आं सेंग्रासो। बोरै रिप्लाय हरगोन? औ
गांव के बाहर आके मैं लाइव दे रहा हूँ यार। मेरे घर में ना बहुत नेटवर्क की प्रॉब्लम है ना, इसलिए मैं घर में रहते समय में लाइव नहीं दे सकता। बाहर आकर मैं लाइव दे रहा हूँ।